जों दिनै टिबिएससि बोर्ड प्रेसिडेन्टनि थाने बेलायनो नांगौमानि कायसा क्लियारिफिकेशन एबा कायसा मेमोरेन्डाम जों साबमिट खालायना फायमाने आरो सायमाने 31 जानुवारि त्रिपुरानि कायसा बांला निउज पेपार बेलायनो आबाव निउज पेपार लुपुर परिनो दङ फरायसिसरि नुवे जतन इमांनि सिसामा हायंखानाव निउज पेपार नुवे 31 जानुवारि तामो हेडलाइन्स दंमोन आं किसे परीक्षा रनाय बोर्डर परीक्षा रोमान स्क्रिप्ट ककबरक लिखले एफआईआर आबहाय घटना अन्तत दीर्घ त्रिपुरानि जे 25 बছর बा आबनि सिगांफानो आबहाय घटना अंखा होनाय आने जेसे खासिसा आं मने खालाया तो आबहाय घटना अंमाने परे जों टीएसयू जे सिनि पुइलानि सिनि ककबरा हामकारानि बागै सिनि टीएसयू लराय संग्राम खालायफायमानि जों आबानो नो सिरिं तगय मानलिया दिनै बोर्ड सभापतिनि आरो फायका जे नों ओ कक सामाने तामो बेसिके नो कक साका ओ कक बुसुक जराति कुबिस जों बिनि थानि क्लियारिफिकेशन सानना बागै फायका फियाकाबा जों तिनि बुबाय मालायै कायसा ककले क्लियार ब साका ना साया बाबो गसिथ गसियाथ बो जदि सायानो तंके कुबिनो इनके बो तिनि तामनि बागै 24 घन्टानि बिसिङो ओ ककनो फिरुङो रलिया जों बनो तिनि क्वेश्चन खालायका फियाकाबा बिनि जे कक सामाने बिसिंति जों आसनो बुजि मानका दाल में कुछ काला तो है असले कन्फर्म तामने इनके बो जदि साया हंका ब प्राउडली फुलफिल खालाय बाबनो सायमान खामो आज जति डाला जति कोनो काला करे हिंके बाबनो साखामो किन्तु बिनि कगनि थेमा आसे बुजिका बबो किउनो ना कोनो जागा आति साजाक तंगना बो जति साजाक करे हिंके तामनि बागै 24 घन्टानि बिसिङ ताबुकसा जरते आबनि ब रिप्ले रिमिया जों बनो पायखा नों जति साया हंका ना आबनि एगेन्स्ट रिप्ले रेडी आबो साया सेकेन्ड जेटा तंगना नरक सायमानो 1978 सालाव त्रिपुरा हास्तेगा पुइला लेफ्ट गभर्नमेंट बा बामफ्रन्ट सरकार गठन अंगमाने परे 1979 19 जानुवारि ककबर कक सिने आमाने कक त्रिपुरानि स्टेट लैंग्वेज नि रेकगनाइजेशन रमानी बांला एवं ककबरक कायनि बासानो समान भावे मर्यादा रजाक माने आफ्रोनि सिमिनो स्कूल ते कॉलेज इवन तब यूनिवर्सिटी लेवल जरा ककबरक परि जागै दङ रोमान ते बांला स्क्रिप्ट बायनो कुनु जुंजाल करे फियाखबा 2018 सालनि परे जे डाबल इंजिनि इमांग नगै त्रिपुरा सारक डाबल इंजिनि सरकार तो माने जे डाबल इंजिनि सरकार गठन अंखे परे त्रिपुरा सारकनि डाबल हामक्राय अंगनाय फियाखबा डाबल इंजिनि सरकार डाबल त्रिपुरा सारकनि हामक्राय खालाया कारे डाबल खालायै त्रिपुरा सारकनि हामजासे खालाय दङ आबहाय पातिमु नुखा आबनि कायसा ज्वलन्त उदाहरण आबनि सिगांबो नुखा माध्यमिक बोर्ड एग्जाम तिनि बरम गनाम सार सपन कलाय हाय बतिनि लांमा चनानि नांखा बर काठल हाई स्कूल रग अम्पी हाई स्कूल रग रोमान स्क्रिप्ट मास फिगला आबहाय घटना रग अंखा तामनि बागै अंगनाय बुक तिनि जे कबांमा बर रग ताबो रियलाइज खालायतंना जे बिगत 25 बছর शिक्षानि बाहाय अवस्था तंगने बर ताबो रियलाइज खालायतंना जे 25 बছর न कोलनाय र बरबो ताबो रियलाइज खालायतंना जे 25 बছর रोमान स्क्रिप्ट बांला स्क्रिप्ट बे सुइनानि कुनु जोंजार करे जे डाबल इंजिनि सरकार नं माने इमां ताबो जे इमां तामो होइतंखा जों नुखा ओ जगागो तिनि बोर्ड सभापति सन तामो हनि साका बेलानो वानामा सिंसा कक ओ डाबल इंजिन नि एमएलए नो प्राक्तन एमएलए ककबर डेभलपमेन्ट बोर्ड नि बोनाकि बोनो साका ना रोमान स्क्रिप्ट सुइनानि बागै गोबांमा स्टुडेन्ट डिमान्ड खालायमानो नर तासुरि डॉक्टर अतुल देबबर्मा मुं सानानि कुनु असुबिदा करे बा आतिके साकापो कि बोजति आतिके साकाबो डाबल इंजिन बुले बिनि सरकार तो डाबल हामक्राय खायदि गदों डाबल हामक्राय खाया करे डाबल तांगै बिनो अनसल रना नायतंबा ओ डॉक्टर अतुल देबबर्मा ब तामासे जों जाल कसायतंबा जों टीएसयू आबनो डिमान्ड खायतंगने पुइलानि सिमि रोमान बायबो सिरि बांला बायबो सिरि सिनि कुनु आपत्ति करे सिनि स्टैंड क्लियर कारण जों नायो सिनि ककबरनि हामक्राय डेभलपमेन्ट सं नानि कक ओ जगा स्क्रिप्ट नते वालायनानि कुनु इश्यू से फाया हायसे तो तारपर जेटा सिनि कायसा बोर्ड जे कक सामाने अब बेलानो वानसुक थाय कक अब बो सावसन तामा हिनै जदि रोमान बाय जदि सरायरक सुइखे नाकि आरा एग्जामिनेशन जरा एग्जाम खालायनाय बा परीक्षानि खाता ताननाय ओ तिप्रासा टीचर रंग नाकि रोमान स्क्रिप्ट बाय नायनानि सया के जों बना डाइरेक्टली साका क्लियरली साका बोक तिप्रासा ककबर टीचर सया जब रोमान स्क्रिप्ट बाय सुइखे नायनानि नाया बिनि मुंगरुदि जों बिनि एगेन्स्ट जों कक सानाय अब बोर्डनि कायसा कक से सभापतिनिबो इरो कुनु उपाय करे बिकज बो कायसा गभर्नमेंट एमप्लॉय से बिनि उपरे गभर्नमेंटनि प्रेसार दङ शिक्षा दप्तरनि प्रेसार दङ ए जे सरकारनि प्रेसार दङ ताबनि शिक्षा मंत्री तो स्वयं मुख्यमंत्री से बो विधानसभा के कक्सा रोमान बायबो आबो बायबो किंतु वास्तवता बाहे नुकजागिया बोले सो तिनि त्रिपुरा सारंग ए डाबल इंजिनि सरकार डाबल जे ठकाय माने आबनि किन्तु ज्वलन्त उदाहरण सो तुं टीएससी आबनि जों सिरिं तंगला जे बाबे आबहाय खालाय दङ जों आबनि प्रोटेस्ट खालायनाय सिनि डिमान्ड
আবনো তংনাই যে পুইলানি সিমিশন খাইফাই মানে রোমান বাইবে সুইদি বাংলা বাইবে সুইদি যাতে কেবনি जों জালং যাতে যাতে ইংলিশ মিডিয়ামনি স্টুডেন্ট নিবা প্রবলেম অং যাতে বেঙ্গলি মিডিয়ামনি স্টুডেন্ট নিবা প্রবলেম অং যাতে ওভারঅল যাতে সিনি কগরংনি ডেভেলপমেন্ট অংনাতে আর পরবর্তী সময় যদি বড় গাব স্টেপ না হারিয়া হাঙ্কে মাত্র 1 মাস থেস দङ एग्जाम जों কিন্তু সিরিং সিরিং তংলা লামা নখনাই